खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बारग' एनडिएफबि नियायाव नांनानै थानाय सेन्ट्रेल जेलनिफ्राय दायो आसामसिम दैथायहरनाय खौरांखौ मोननानैनो बारग' एनडिएफबिफोरा मोनसे हानजा लानानै मैया गुवाहाटीआव गोजौ थाखोनि अफिसारफोरजों रायलायहैनाय जायो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि खौरां बिजोंनि गेजेरजों जों मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोनदि थारैनो बारग' एनडिएफबिफोरनि जायफोरा सेन्ट्रेल जेलाव नियानि केस नांनानै दङमोन बे नियानि केसफोरखौ गासैखौबो स्टेटसिम अदेबानि रायजो सरकारनिसिम गथायनानै हरनाय जाबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो बारग' एनडिएफबि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि जों लोगोसेनो बे बारग' एनडिएफबिफोरनि नखरनि सोद्रोमाफोरा मैया गुवाहाटीआव थानाय गुबुन गुबुन अफिसारफोरजों रायज्लायहैनाय सावरायहैनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादोंमोन। बेयावनो हाबाफारियाव बाहागो लानानै बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों दि थारैनो बे बाथ्राया जोबोद गोजोनथाव आरो खौरां मोननाय बायदिब्ला बारग' एनडिएफबिफोरनि नियाजों नांनानै थानाय केसफोरखौ सेन्ट्रेला दायो स्टेट सरकारनिसिम गथायनानै हरबाय। बेनिखायनो फैबाय थानाय समाव बारग' एनडिएफबिफोरा जायफोरा नियाजों केस नांजानानै जेलाव दंमोन बिथांमोनखौ थाबैनो गनायनि राहा खालामनाय जागोन होननानैबो बिथांमोनहा बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बारग' एनडिएफबिफोरनि केस नांथानानै थानाय अदेबानि जेलाव थानाय बारग' एनडिएफबिफोरा थाबैनो उदां फारसे गबोयो बेखौबो आसाम सरकारनिसिम थाबैनो उदां अख्राङाव फैहोनांगौखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा आसाम सरकारनिसिम खावलायहरदों होननाबो मिथिहोदों। कटन मुलुगसोलोंसालिनि बानजायनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानजों लोगोसेनो फरायसा सानखौ सेथि उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां सान महरै फालिनाय जायो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आसाम सरकारा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान महरै फालिनो बिथोन होनायखौ नोजोर बोनानैनो अदेबानि गनायथि होनाय बायदियैनो आथिखालाव आसामनि मोनफ्रोमबो मावख' आरो मोनफ्रोमबो फरायसालिमाफोराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान महरै फालिबोबाय थादों। बेबायदिनो कटन मुलुगसोलोंसालिया सेथि हाबाफारि बायदियै देग्लाय 2025 मायथाइयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै फरायसा सान फालिदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गुबैयै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मावनाय आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोखांथि माखासे बिबुंथि हाबाफारि लाखिदों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि ड रनेश पेगु बिथाङाबो बाहागो लाफैनायजों लोगोसे बिटिआरनिनो गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोबां बाथ्रा बुंथिनानै होदों। जेराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श आरो मावनायनि गेजेरजोंनो जोङो गोबांथार खामानि मावनो थुलुंगा मोननाय जायो। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श आरो बिथांनि फोरोंलांनायनि गेजेरजोंनो जोंनि हारिया दिनैसिम बेसिम सफैबाय। अदेबानि ट्राइबेल माहारिफोरनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खामानि मावनाया जोबोरैनो बाख्नायथाव आरो जों बेखौ एंगारनानै माब्लाबाबो ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय खामानि मावनाय जानाय नङा होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसेनो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों दि थारैनो बिटिआरआव आथिखालाव गोजोन गोरोबथा जानायनिफ्राय 4 बोसोराव गोबांथार गोजोना फैबाय। बेनि सिगां बिटिसिआव गोबांथार थैनि बाना, गोबांथार गावजों गाव नासयलायनाय, बुथारलायनाय, सिगिनाय, गिग्लुंनाय बायदि जाथायफोरा सोलिबाय थायोमोन। दायो बिटिआर ओनसोलाव बे 4 बोसोराव जोबोद गोजोननाया फैबाय बुंथिनायजों लोगोसेनो बिथाङा बुंथिबावदों दि थारैनो बे गोजोन गोरोबथाखौ अदेबानि गोजोन फैखानायखौ सोरबा जुदि गोहोआ बे गोजोननि अनगायै असान्थि खालामनो नागिरोब्ला थारैनो बेनि सायाव जों माब्लाबाबो लाय होनाय जानाय नङा होननानै बिथाङा बुंथिनानै होबावदों।
जि बिदाया जोंनि हाफोरखौ सेनानै लायाखै। जतिस मुसाहारियासो सासे मिसलिया सुबुं। जतिस मुसाहारिया गोदो गोदायनिफ्रायनो ओनसोलनि मानसिफ्रानो मिथिजोबखागौ बियो 100% थगायसुला मानसि। बाथ्राखौ बुंथिनानै होदों हा बिगोमाफोरा। खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादोंमोन दि बावैसो सान सिगां जतिस मुसाहारि मुंनि सासे सुबुङा बारग' NDFB जि बिदाय बिथांखौ हा सेनानै लादों होननानै बुंथिनानै होदोंमोन। थारैनो रायजो राजाफोरा बेनि सायाव मैया खौरां मेलनि गेजेरजों रोखा बुंथिनानै होदों दि जि बिदाया हाखौ सेनानै लायाखै। जि बिदायनो जोङो जोंनि हाखौ मावनो थाखाय 10 बोसोरनि होथ'नायसो जादों। अदेबानि बेबायदि खामानि मावनो होथ'नायसो जादों। बेखौ जि बिदाया जोंनि हाखौ जबरदस्ति सेनानै लायाखै होननानै बिथांमोना बुंथिनानै होदों। थारैनो खौरां बिजोंनि गेजेरजों बाथ्रा दान्थेलायनायफोरा आथिखालाव सोलिबाय थानाय समावनो जतिस मुसाहारिनि हेंथायै बे बाथ्राखौ गोख्रों बुंथिनानै होदों हा बिगोमा रायजो राजाफोरा। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला जि बिदाया बारग' NDFB आरो बारग' NDFBआ आथिखालाव गोजोन थासारियाव फैनायनि उनाव जि बिदाया ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै अदेबानि लाइमोनफोरखौ लानानै आबादाव जौगाखांनांगौखौ नोजोर बोनानै गोबांथार हायाव आबाद खालामनानै बिथाङा लाइमोनफोरखौ थुलुंगा होबोदों। बेनि गेजेरावनो गामिनिनो रायजो राजा माखासेफोरनि हाफोरखौ 10 बोसोरनि थाखाय बिथांमोनहा बन्दकआव होनानै खामानि मावदों आरो बे 10 बोसोरनि थाखाय खामानि मावनायखौ नंखाय थुनज्लायनानै जतिस मुसाहारि मुंनि सासे सुबुङा जि बिदाया रायजो राजाफोरनि हाखौ सेनानै लादों होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों अदेबानि ओनसोलाव रायजो राजाफोरनि गेजेराव बुंफ्रुथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिनो फिननाय होनानै रायजो राजाफोरा गासिबो हानि फोरमानफोरखौ देखायनायनि अनगायैबो जि बिदाया हाखौ सेनानै लायाखै। अदेबानि जि बिदायनो जोङो हाखौ 10 बोसोरनि थाखाय मावनानै जानो थाखायसो होनाय जादों। जायनि गेजेरजों लाइमोनफोरखौ जि बिदाया थुलुंगा होदों। बेनि थाखाय जोङो जि बिदायखौ साबायखरसो होनांगोन आरो जि बिदाया गोजोनखौ हास्थायनानैनो बेबायदि खामानिखौ मावदों होननानै बिथांमोनहा बुंथिनानै होदों। गुबुन फारसेथिं जाय जतिस मुसाहारि बे जतिस मुसाहारिया गावनो सासे मिसलिया 100% नंखाय बाथ्रा बुंग्रा होननानै बुंथिनानै होदों।